dol thumlayo chuak nanglayo thamni rangbo sungkha bolailayo sabo buti gari kaimaka salayo sabo dalan koitala tangmaka abo kok salayo abono salaye chalaye nanglai munailaye haha hinglai ar yang dofani boro rokhai musaya maningya kalai tonglai jau o dofa hani kok आन्दोलन खाइनाखौ फाइबेदि बरनो थरे बारेखाय फाइलाय जाव वाते पामते हिनेया बरनो फाइलाय जाव 9 तारिख फेब्रुवारी 2025 साल मारिबो फुंगो 9:30 बुबा गारानो थांगाय आं रिजिगनेसन प्लान थां कारण लोकु आनो तामनि बागे तिप्रासानि बागे कक सानानि बागे हानिबे कक सामानसे रह और आनो एमएलए अंगो 1.5 लाख टाका रां चानानि बागे आनो रखैया एमएलए हस्टेलो दालानगो एसएसआई तंनाय बागै लोकरागानो बुट दिया सुतरां महाराज आं रिजिगनेसन इसनाय बानो बुथे बैसाव ताइगा ताइकिसा नासिंगरादि बुबा गाराबा बिनि कगनो खानाय माफाय खुलुमका जतननो तिप्रा हास्टनि जत लोकरागनो तिनि सेकेंड टाइम आं फेसबुक लाइव फाइमानि Kogumang kamo, one Tripura, one voice, Bangladeshi pushback on national issue no tino kok sanan hine. Norok joto no saimano, chini Tripura sa hani bosaro, tangai hakamaka, dofatini, tangai komona ni lamawa himitoka. Omo ekta burning issue no tuye. आं जे खरांथि सामानि हाय तिनि गुबुननि बरक ताङै खरांथि साया ताङै सिरिं अम ताबौ लुपुरंनि गोबां मा क्वेश्चन सोंमु आनो फन खाय सोंगो गोबां मा WhatsApp आनो मेसेज रिव सार केबो दारा नोंखाय इलिगेल माइग्रेन्ट रंनो तयै कक साव बयखाय ताङै साया abun uttorang norong nori mangla takuro tamni hingka kai jeng ha kamamani ekmatro kogumangkha totkalin purbo Pakistan tabuni Bangladesh ni borok hagya woi salbrum habui tongmani bagai jeng ora borok kebang tongmani majority tongmani jeng minority ni thangka chini ya phaw tongmani buba gara bai reserve khaijak tongmani reserve sabai rijakha tamni bagai jeng khorangti saya jeng rajnotik babe bagjagai tongmani bagai jeng tini chini hakamaka majority kamaka logi chini administration power kamaka political power bo jeng kamaka economics power kamai thangka tini baniya khainai agartala business khainai sara district headquarter subdivision headquarter block headquarter naine di jotono buini dofani borok khorok busek tong chini business khalainai kai je bororok totkalin purbo kai sin tabuni Bangladesh ni bororok chini hawa phayei soba khlayawoi khei thopsa khiklayawoi chini hano bahke sigi khika chini bororok wada wansuk na abono wansuk da nai khana जों जारा राजनीतिक खायनाय हा दफानि कक सानाय दिनै जों कक खरकसाथाय खरकसाना सिल चालायो ताम हिंगांगाखाय नेशनल पार्टी खायनो रखाय दिब्रासारनि कक साइमेया दफानि कक साइमेया रिजनल पार्टी खायनो रखाय साइमान दिनै रिजनल पार्टी खायनाय मिनिस्टार दङ एमएलए दङ ताङै बर कक साया tamo kok sawoi dofani thane borok but mani phaika dofano tamo protishuti ri phaimani borok tini tangei nung MLA angkha EM angkha MDC angkha minister angkha tangai nung kok saya tamongoi nung saimeya omo lukurong ni sengmo ka aboni bagai no buiti da tisaya অন্তত আং রঞ্জিত দেব বর্মা রামচন্দ্র গাতনি পিপরা সারক আনি দফানি বড়র আনো হামজাগৈ
dofani hani kok sanani bagai ano Bidhan Sabha rohaka noro nugna ang Bidhan Sabha bo o illegal migrant issue no tuyei ang kok sanani tai ang MLA chongjangmani pore ang o illegal migrant issue no tuyei Bharatni Home Minister Amit Shah ji no ang kaibusik sika ani Facebook noro kholomnai kino saimang sudo omo simiya gobangma jago chin bororok jail bisingo botharjakmani oborno tuiba ang Human Rights Commission no fight khai tong tai khorksa buri botharjakmani oborno tuiba ang kok sai tong hingka kai tabo kok ngkha जों जुदि खरां बाक्सा kai tisayakai o illegal migrant ni birudde जों kok खरां tisayakai sini ha agami dan cinja kotor datang जों tabo 31% of percent datang tabuk sensa sung khakai जों bo jaga sogoino sini ha borong kono state to जों minority nung thangka tabo ADC amchayo jeta chini tiprasarong ne ha hini ja khairi mani o tiprasa hawo bo tabo parbotto Chattogram ne bororo phayei segei tongkha ani press statement ro kobangma channel o ang kok sapuru saka samono bo district ni bo subdivision ni bo block ni andoro bo bisiwo borok hapaja srai srai kya saka kebo saragya ang saka theikai wases theina bile ang dofani kok sawino phai bile gonda tuisabo boro boro phaikya boro happaikya bebak saka korbugo bo amchayo boro habui tongkha sabrumo bo jaga boro habui tongkha details jikha tobo phano babu ba action thangya dini sing nukha BJP party bai Tuidulja Gosrato তিনি illegal migrant ni birudde action thangka bulldozer 50 ta হাজার পুলিশ রই তিনি আরো বস্তি তমানি সবাই রিজাকা তিনি দিল্লিও সবাই রিজাগো আসামনি মুখ্যমন্ত্রী কিরিয়া ওই চিরে খগই তিনি মিডিয়ানি বুসকাঙ্গ লোকনি বুসকাঙ্গ চিরে খগই বাংলাদেশি রংনা রেখালাইনান বাগে কক সাইতম কোন বিচার খাইয়া পুশ ব্যাক রমসিনা ডিটেনশন কেমো তনিনাই সেপনাই বংন বাংলাদেশ কিফলি রহনানি বাগৈ চাইতে গই দं পোস্ট বেক ngoi dं salbrum katabu kokngkha tirprawo to BJP ni no Tuiduljak sarkar ora khaitangi khaya India government Ministry of Home Affairs theke 19 May 2025 সাল মারিবো কাছে নোটিফিকেশন লিখা ও নোটিফিকেশন সরাই সিজাক দं টাইম ফ্রেম খাই লিখা 30 দিন ni bisingo Bangladesh ni borona naito giti khlainani Rohingya rong naito giti khlainani o notification ni pore fatar hawo joto jaga no initiative na jagai dong ekmatro chin Tripura simi nahar jagya tangai sing nehoro khorang tisanai kare kebo rajnotik bini sattoda khoting no kebo agami o budda mayang no kebo sarkari subida no hoita kok sawoi bonchito da ungno omno mansake kabang borong no kok saya ang national flag tiyei tinta jaga tapsuk jora rally khlaika khana uttar maharani puro khaina protekta rally ona nukha je national flag pangmani bagai thansan marino nasigei suruti pramothani simia oino mothani bororo phayei join khabika rally himpaika angmai malai kok sapaika gobangma party national party ni bororo char single nukjang malia buskango chinle podobi tongba post tongba kintu chini bororok phaika ani Ramchandra gato phaika CPM ni borok phaika BJP ni borok phaika IPF tin borok khorsa khursu phaika osigar khaina kare tini OMPO rally khaika adina ne mukti klayu norjodo saima tanga ne mukti klai rangganang ro sobo logi maya কিন্তু ফুংনিসিমি ওয়াতই সারি পর্যন্ত দিবরই সাবসা থাকমানি থাঙ্গই
নুগুইখা হলসাক লাইলিয়া লামা বসা লাইজা ব দফানি ব অংশনি বরক ফাই যারা গরি রি কিসিক মিসিক সুমজা বরংনি जिन পয়সা বাই গাড়ি কাই ফাইলাयो आं बरंनो रिमाया कोनो गाड़ी बारा रिमाया तैरांसा खानी मालिया आं बरंनो नुगोय आं बासनि ते दितनानि मकलनि मुकले यरि किया तनि नारक मालिया किन्तु तिनि रां पैसा गोनां तिनि दफानि कक सानाय थां नुगजा गैया बले आं आरब पाथानाल जमातेना आं साका पाथान फाइदि आदिनो कनान बसाव थानाया थांलिया बले बुबा गारबो बनो साकापो बुबा गारानो फोन खाइसाव पाथान नां साइर का थानि थांया गताङै बथांया सालसा बतिपरा सारंना आबनि जवाब बबो मारिवान कारण अब तो नेशनल इशू चिनि हा सेगि तंफाइनाय एंनारनि अबैधभावे इलिगेल माइग्रेंट बरंनो रायदाति नाइतोगु तिख्लाय रखनानि बागैसो जों कक साबले जेखाने मिनिस्टार अफ होम एफेयार्स केंद्र सरकारनि बखाक्तैसे साइरि जाखा नाइतोक तिख्लाय बरना बंग रहदि हनै आरो चिंताम न किरिना तंबा आं अमनो तै चिति सिमन परे एक दुइटा रेली खाइमानि परे ताबो कामी कामी तिप्रा सारंग नाइतोक तिख्लाय ना उंलाय खाबले कामचनपुर रम लाय खाबले जिरायनानै एनआईटी व सालकानां गाथां बांलादेशी जालबुइ तमने रम लाय खाबले तिनि साब्रुमनि फुलसरी एडिसी विलेज थांनि रम लाय खाबले तेबो गोबांमा जागा तिनि बिश्रामगंजबो एसपी नि थाने डीएम नि थाने बर बर बांलादेशी दं रिलाय खाइकाब रि चिठी रिलाय खाबले गोबांमा जागाबो बर रक्ताबो चिठी रिलाय दं गोबांमा बर गांमै जगाजग खाय मालायो हर 12टा एकटा पॉइंट आनो फोन खाइनाय दं गोबांमा ताबो आनरो आनि WhatsApp देखाय ब जागा बांलादेशी दं फाय गोबांमा बर तेबंको खाइ दं रिलायनान बागै ताबो फॉर्मेट खाइ दरगास्त खालामनाय दं हेंकाय जे बर रक फायै जों चिनि हाक माखा चिनि मानथाय सेफेले जागै दंखा सेक जागै दंखा ताबो केंद्र सरकार मिनिस्टार अफ होम एफेयार्स साइरिका बंना नाइतोक तिखालाय दि नै राज्य सरकाराबो कार्यकरी खाया ओ जागा राज्य सरकारनो कार्यकरी खायदि अबनो रायदा থেকে नाइतोक तिखालाय दि ओ कक सावनानि बागै बडा जों किरिसिनानि अबनि बागै बडा जों किरिसानानि अबनि बागै न ताकुर बुकुर आं नरंनो लगिसानो चिनि दफा चिनि हानो मुथां तननान बागै जों सबा मान नखरनाय एमएलए मिनिस्टार 5 बोसोर खाय लुकुनि थानि जों राय मानाव इलेक्शननि बिसिंते दिनै आं दफानि बागै जुदि सामुं खाय तंखांखाय दिनै आं हानि बागै सामुं थां तंखाखाय दफा वानसुकनाय चिनि आगिनि सिमि जों वानसुकनाय फेदि 1971 नि 29 नवेम्बर केंद्र सरकार होते कासे नोटिफिकेशन फाइका नोटिफिकेशन तम सिजाक तंमानि 1971 नि 25 मार्च नि परे फाइनाय रंनो बंनि हावा किफिलिनानि किफिलि जाखा कार्यकरी खाइका आचिथिनि खालाय जायगा तांगै जों खरांति साया जों राजनैतिक बागै गोसा कपुर हिनै जों बागजाक्ति मुइतम कक साया अपरदिके जारा एंनानि फाइना पूर्व पाकिस्तान जारा फाइनाय बांलादेश नि जारा फाइनाय बरक जों नर फाइ राजनीति तिप्रासन बागै बर राजनीति खेला खाय जों चिनि हानो फिरं माने बागै सिलाय रम लायखा 40 टानि ऊपर अर्गानाइजेशन खा डेमोक्रेटिक मूवमेंट खा मुया सानाय सा खैसानाय जिंदाबाद हिंका तामो माखा लेजर टाब माखा डेमोक्रेटिक लामते मूवमेंट खाइमानि परेबो जों तामो माखा हाक माखा किछु खाइमालिया तेनबि चुक्तिनि माध्यमे चिनि विधानसभा 17टा तमनि 20 टांखा एडिसिओ एटिते ट्राइबल फोर्स बाय चुक्तिंगै ते 5टा सीट बारिखा रिजा एसारा ततै तामो अंखा साति नरम काय आबुनि बागै न ताकुर बुकुर
आंनो सानानि मुसुं चिनि हा जों नारंनानै हिंगाखाय दफानो मोथाङै नारंनानै हिंगाय चिनि लाइ बुमा सैजांनानै हिंगाखाय निनि बुसा निनि बुसुकनो थिनां नों कलाङै थानानै हिंगाखाय अ इलिगेल माइग्रेन्ट रंनो तिखलाय रखनानै बागै जों सबाव माबो सानाय गोबां बरक आनो सोंगौ नों तिप्रा मथानि खरकसा एमएलए ताङो नों तिप्रा मथानि फ्लेग तयै नों रेलि खालाया आं बुबागारानो साका नों साव थानसानि कक बुबागारा थानसा जुदि चिनि पार्टीनि फ्लेग तयै जों मिटिं खायखाय मिছিল खायखाय जत बरक फाया कारण अमर तो नेशनल इशू आफ्रुकाय अ इशूनो ताम खायनाय गुबुननि पार्टीनि बररक गुबुननि नेता रक ताम हेनाय अब तिप्रा मथानि इशू तिप्रा मथानि डिमान्ड हेनाय आबनो हेलेंसा थाखाय तलां थानाय काय आबनो बागैनो आं साका ना मो पार्टीनि फ्लेग तयै जों रेली खायखाय बा मनो मुभमेन्ट खायखाय लुकरक चिनि उपलग फायगला गोबां मा जों पार्टीनि फ्लेग तै खायखाबले मायाबले किन्तु तिनि जों जखन नेशनल फ्लेग तै खायखा एक दिन बाय तिनि शान्ति बाजारनि बगा फावा जों नुखाबले गाहाम दे लिउमन सब फाया तंखा बारो फायदि नों तिप्रा मथाबो खायनाय फायदि नों कांग्रेस खायनाय फायदि बीजेपी खायनाय फायदि आईपीएफ खायनाय फायदि जतन फायदि तब असुबिदा तंबा आरो तो केबनि पार्टीनि फ्लेग करे फायबिले बर खना उत्तर महारानी पुरो चिनि रेली उंनाय अ रेली न कासुनानि बागै 3 तारिखो आरो कासे रेली खायजाखा तामनि बागै आरो आगे बारे न गुसना रिजाक 5 तारिखो उत्तर महारानी पुर खायो आरो कासे रेली उंनाय 3 तारिखो तांगे आरो रेली इंखा 5 तारिखो न तो नासिंगते 2 दिन बागै नासिं खायमा खामो खायजे गया तामो रंजित देबबर्मा जे मुभमेंट खायतमनि अबनो केबें दामानो अबनो कासुई दामानो अबंखा कासे षड़यंत्र किन्तु अबनो आंकिरिया लोकरं नुखाना गाय अबनि बागैनो आं सावो नेता फायनाय नेता सिस्टि उंनाय नेता लुकुसि सलामो नेता निजिंगै माया लोकराव बुट दिखायसे एमएलए मानो मिनिस्टार मानो एमडीसी मानो ईएम मानो सीएम मानो चेयरमैन मानो चीफ मिनिस्टर मानो किन्तु लोकु बाय नों समजायाखै उंगै माया आ कगनो जों मुइतनारो के आबनि बागैनो ताकुरो बुकुरो जों दफा हानि कक साव साब हानि कक साइतं साब दफानि बागै कक साइतं अबनो नरो मुइतनारो दि नर ताय बसे थंजाकसिनाय ताय बसे चेकलेक जाकसिनाय राजनीतिक बाबे जों ताय बसे बागजाकसिनाय ओ जोरानो ओ नेशनल इशू न तुयै जों ताबुंनो नखलाया हिंका याक बाय याक रमै ताय बुफुर नखरचिनाय कमर थांबायमोन परे दा जों गजनाय जों लाइ बुमाबो कमर थांजाक जाति दाउंसिनाय अमन ताबो आनि सोंमु लोकनि सोंमु का आबनि बागैनो ताकुरो बुखुरो एमएलए अमो 5 बोसोरनि बागैसे पार्मानेन्ट या एमडीसी ईएम मिनिस्टार मो 5 years नि बागैसे 5 years नि परे नंताइसे लोकन थाने माथाने बांमा बरक तिप्रा हास्तेव तिप्रा सरक एमएलए अंका मिनिस्टार अंका ताम खाइकलां माखा तिप्रा सरक नि बागै पुन खाइकलां माया तिनी एडीसी एलाकावो आगी एडीसी एलाका तंगमानि अमरंना आंनावनो किसा साइ खोनारवाना अमरंखा आगिवो जे तंगमानि नाइसिंना दे एडीसी तंगमानि कमलपुरनि दुर्गा चौमुनि आ हाती बाजार चौमुनि आगे एडीसी तंगमानि आबनो जनरल खाइकलां जाका तांगै बंनि जागो क्षमता मेजॉरिटी बरक प्रशासन बंनि यागो बरक आबनो बंनि सुबिदानि बागै बरक जनरल खाइरिका तिप्रा सरक तेरे नरजागै थांका अमति हाइकेन चंपकनगर बाजार आगिवो एडीसी एलाका तंगमानि साधु पालारो जनरल में थांका विश्रामगंज बाजार लेनामा हाती आगे एडीसी एलाका तंगमानि ताबु आबो जनरल में थांका एं साब्रुमनि कलासरा थालिक दैसा आगे एडीसी एलाका तंगमानि आबो ताबु जनरल में थांका अमति खाइनो बुनि दफानि बरक एडीसी एलाका हापते बांते आबनो तेरे खाइ जनरल खाइ तान थांका
खसरी फायो एडिसी पर्यंत आ खसर माने बिसिंगो से तबके पार्वत चट्टग्राम नि बरक फायो दिनी रिजार्व न हानो सेगै दंफा निनि आ एडिसी एलाकानि जे मानथाय दं माने आबन सेगै दंफा ताम सानाय ताबो जों मानसुंनो रोंया खुदाबा ताबो जों मानसुंनो रोंया खुदबा आबोनि बागै न ताकुरो वानसुकदी ताबुक जरा वानसुकनानि जरा ओ जरावनो बबो चिनि बार्निंग इशू बबो सिकांगो तनिनाय वानसुकै जों सभा मा नखलायनाय बजे सपानि हिंतन रंजित दा बर्मा खरंनि बरक दैफान नखनाय आं खाख्लायो आं बुइतुसावो दफानि बर रंनो आंनि बेकग्राउन्ड जतन साइमन आगिबा आं लुकुरबाय गोबां मा चुबासु मानखा ताबुगो मानै दं ताबु गोबां मा बरक हामजागे कमेन्ट आं नुगो इको आरो गोबां मा आनो कमेन्ट आं नासिगै दं जेकब द बर्मा सार आं सिमी आसिकै खायो एमएलए नि बिसिंगो सार नों सिमी आसिकै खायो एमएलए नि बिसिंगो जेकब द बर्मा इको सैया गोबां मा बरक सै दं साका सादिन कुमार राइट कक सार ते कैसा सिका मायांग चेंग तिप्रासा गुड जॉब सार हिने ते ताबुक आनि कक खाता हुरो जों ओ जरावना ताबुंना जों मा नखलायनाय खरां माते सासिनाय किरिनानि करै सेंट्रल गवर्नमेंट चिन पक्षेव ताबु नोटिफिकेशन दिखा ताबुक राज्य सरकार अबनो इम्प्लीमेंट खाया इम्प्लीमेंट खायदि हिनि ताबु चिरो मा खगलायसिनाय बिले आसामाव जेखाने चीफ मिनिस्टार चिरो खक जतो बरक ची खक दङ चिरो खा खस खक या हिंगा काय जोंजन सिरि ताय कैसा कक बुयानो संगु सा सरकारो तंगै नरकटा मा खान संगु तिति एडिसी नि विलेज कमिटी नि इलेक्शन खाइमालिया चिरो खका विरोधी दल तंफोर नर चिरो खका ताबु सरकारो फायै नर बिसा काइ थांका ताबु इलेक्शन खाइमेया तामु जवाब दिनै जों सरकारनि पार्ट वन तो निनि गेरेटा तिपरलेन करिखा अब खरां मरै मरै थांका 125 एमेंडमेंट अब मानसिनाय हिमलायका अंकलायका दिनिबो थंगै तनि जा लास्ट निनि तामु हिनानि बनो लास्ट जों नुखा जे निनि बेसिस चेयरमैन जों साका चिनि मंत्री बायको 13 जना दं सामान अब तिनी खाना जों थंजागमान दं हंगा काय लास्ट खाय ताबुक जों गुमति डिस्ट्रिक्टनि खरकसा डीएम न लायना बागैसे एमएलए एम एमडीसी थांगैसिरा मा खलायका तामुंखा राजा कुनमाया आं आंदोलननि विरोधिता खाया चीफ मिनिस्टार आंनि जेबो बय मालायफोर दं जों लिडार सावबाय बसाका रिपोर्ट मामान परेंको खायनाय किन्तु तिनी अल लाइव फेसबुक ते कक साइतमन समय किसु सिकांनो आं नुखा आरोनि डीएम तरित कान्ति चाकमाना नलिया आरोनि पुलिस एसपी आरोनि एडिशनल एसपी नो से नरि रिसु तार माने ताम बुजखा नरकाम बुजिखा गवर्नमेंट नरनानि मुसुंया बरं नोंबाय चैलेंज सिरि माने हायम तंसु ताम सानाय नरक सारि दाउताम खायनाय ताम सानाय आंकक साकाय बुइसाव पुष्पबन्तनि व्यापार आंकक साप्रो गोबां बरक साका आ रंजित दा बर्मा एमएलए जेखान थेखाना लुपे अमति कक सामान नर खाना काना मीडियाव न नुखाना जेखान थेनबो लुपे केबो साका रेली खाये कतक सरी दा बथैनानि जरां खाबिनि कतक सरी थितु ते कैसा साका बो हा एमएलए सिनि नांगिया आंता बरनो सिंनानि मुसुंगु नरकाम खाइमाका पुष्पबन्त जे चिनि हेरिटेज राजानि अब ताबो टाटा कंपनी बाय दास होटेल लुंगानि मो साकरम थांका ताबो तांगै सिरिं ताबो तांगै सिरिं तां कक साइमेया आ लुपे अंगनाय सानाय रक्ताव बरो तांगै साइमेया ताबो आबनो तैयै आर तिनी
o illegal migrant no ti borok tangai ekta kok saimaya lukurong iseng omon kai jekhane cheng village committee election no cheng sarkar tong khaimaliya 125 amendment bill bo cheng khaimaliya greater triparland ni tuyi badui tipra accord kha a accord bo cheng implement khaimaliya besi chairman bo abo bo point se cheng rijagliya o sarkar tongule chini tamo labung nai ani ব্যক্তিগত hingga kai tabungno cheng sarkarni nokhanani taimung tongha cheng sarkarni nokhanani ani ব্যক্তিগত motamot hingga kai tabun cheng nokhanani der মন্ত্রী riton jakha khoroksa bini kono department kare tongjao tai khoroksani tamtong science and technology printing and stationery forest department abai tiprasarang tam hamkrai tu manai tam khaiman nai kichu mai kai abuni bagina ang sanani nayo jorang ka ang buba garan bo sikang ba mai kok saw london tongtri london ni hoite phone khai bana saw je odini gumti district ni talailene prasanga sapro ang saka ang to kisa osusta ang meeting thangmangla ang saka maharaj senil tabule jorang kha sing sarkarni nokhanani sarkaro tongoi chini tai kono লাভ করিছে বুবা গারানা আসকেই লাসি মুংরিখা একজন ডিএম বিনি প্রটোকল এমএলএ রঙি তলাবো আর পরে বনা কাইসা কলেন তেসে সঙ্গাসে গুতা এমএলএ এমডিসি ইএম পার্টি মারল লেখা তিনি বন নরি রিমা খামো নর জাগিয়াবলে তিনি আরো পুলিশ এসপি না নরি এডিশনাল এসপি তাঙ্গে নর জাখা কারণ আ দিন যে আরো সবা খানে রণতলাঙ্গই তালারি রিমানি বাগে এবং পত্রিকাও কাখা বুবাগারনো অসম্মান খাইমানি তিনি অন্যান্য চ্যানেল অন্য পত্রিকাও সইয়াবলে এবং বরং গোবাং কমেন্ট আং পড়ু খাইজে গাবলে হিনা বুসকাংনি সালো সবা খাই নিলে ডিএম ন নরমানানি চিনি কুন্ডা দं আসাদা খাই খাইয়া সুতরাং জরাংখা মন্ত্রিসভানি নখरै जों लराय खायनानै लामायाव नखलायनानै लुकुनो तै लामायाव नखनानै मन्त्रिसभायाव तंगै नरबो सरकाराव तंगो कोन मुंसा रिमैया चाकरि रिमैया मानथाइबो तुबैमैया कगरु जो सिलजागै कक सिलसा जागै तंगै ताम ला आबुनि बागै आं साननानै नायो सरकारनि जों नखनानै जरांखा राइट टाइम ताई आं सानाय बोसकांनि साल जों गोबांमा जागायाव रेलि खालायनाय गोबांमा जागायाव आं थांनि डेट सानब्लाय बेखा बदिना आं थांमाया बोसकां दिनाव गोबांमा जागायाव रेलि खायनाय आंनि साग नायजांनाय हिंतमाबा आं नायजांमाय आं दङ आंनि शारीरिक इसा असुस्थता दङ तफन आं अ दफा अ हा हिंगाखाय आं दंमाया कष्ट खायफानाव मा थांजाव दङैमाया दफानि कखाना काकाय आंनि लाइफ नरक जतन साइमान जीवन आं जेल साखा अनेक किसु अंखा अनेक कष्ट अंखा जरा कायसाव आंनि यागो रां 100 पॉइंट करै आमति बंखा गोबां माने मोनाय संर गोबां माने जारानो हामजांनाय र सुबामानि बागै आं आफ्रोबो लांमा सलिया फाइका हामजांमा बागै ताबो आं आचार्य रक ताबो बर आं बायनो दं सार ताबो बुफां टट बागाहाय गोफावै दं गाहामबो उंबो हामियावबो बर ताबो आं बायनो दं ताय आबुनि बागै आं सानाय जे बोसकांगो जों अ नेशनल इशु नतयै नेशनल फ्लेग तयै जों सबामा नखनाय आसामाव जुदि एक्शन नाय मानु हंगाखाय दिल्लीव जुदि एक्शन नाय मानु हंगाखाय गुजरात जुदि नाय मानु हरियाणा नाय मानु महाराष्ट्र नाय मानु हंगाखाय त्रिपुरा तांगै माया अकग्नन बैनो जों माथमा नखनाय चांग्रि खायमा नखनाय 30 दिननि जरा रिजा 19 जून पाइ थानाय 19 जून पाइ थामनि यागुलो आं नरंनो साव
जों रेलि सिमी खायगला जों लामा गासुनाय ब्लक रिनाय हरताल लिनाय लास्ट फाइट ओइ गनो जों खायनाय लायनाय जुदि नर ब्लक गिदि खाखाय जेल साखाय जेल चावनो जेल तो अभिज्ञता दं जेल साखाय जेल चावन ताइताम दंबा आबन किरिना ताम दं कुन किरिना करे बर खरसा वाइनि थैया ताकुरो बुकुरो बर वाइसना थैयो जों आगे चिनि नाना सुसुंनि क खानाय फायो आसायफ्रु मुं कायसा थैफ्रु मुं कायसा गुबै क चिनि जतने कमा बायखा लाइबुमा हुजाकलिन थामैखा राजमाला परिमान जों परिमाया राजबारि बुसखांताम खालाय दिजाखा बुनि दफानि बरगनि मूर्तिसे आरो मांथंसे काय दिजाक बायखा राजबारि हाबनानै ताबो सिनि बरर जों राजानि हिन गर्व खायो अथच अ राजबारि हाबनायखौ जों टिकेट रुइमा हाबो बुसुक मुक्ति खालायनानै क बुसुक दुखनि क नरं सादि ताम खायनाय गाय आं खाख्लायो बुसखांनि सालो सारा तिरिपारानि लुकुरो जारा हा दफाना हामजांनाय जारा हानि बागै वानसुकनाय तिनि बुसा बुसुकनि थिनांनि कगनो वानसुकनाय बर असबावन नखरनाय और राजनीतिया जों राजनीतिनो तरजाया आं तरजाया अनेक बर साइमानो बबो नाटक खायो ने नाटक गया 9 तारिख फेब्रुवारी 2025 साल मारिबो फुंगो 9:30 बुबा गारानो थांगै आं रिजिगनेशन प्लान थांग कारण लोकु आनो तामनि बागै तिप्रासानि बागै कक सानानि बागै हानि बे कक सामासे रह और आनो एमएलए उंगै 1.5 लाख टाका रां चानानि बागै आनो रहैया एमएलए हस्टेलो दालान नगो एसि साइ तंनानि बागै लोकरागानो बुट दिया सुतरां महाराज आं रिजिगनेशन इसनाय बानो बुथे बैसाव टाइगर ताइकिसा नासिंगरादि बुबा गाराबा बिनि कगनो खानाय माफाय गाय आबुनि बागैनो आं हास्टेनि लोकरनो सानाय अनेक बरक अनेक कक साव आनु कलगो आं खोनावो गोबां बर आनो साव आनु रेकर्ड खाय भয়েस रेकर्ड खाय बरखर आं खोनावो आं आबरकनो किबो किरिया आं आबरकनो खानाना बो मुसुंया आं आनि लामा दफान बागै जे रूट मैप खालायै जे आं सबा खालाय तंमानि जे टारगेट खाय सबा खाय तंमानि म खाय थांनाय हयतो सबा खायै आनि लांमा जुदि सय थांका आं काकाय अमनताय मानजुनाय तो तंनो आं साइमिया तबे आं आसनो सानाय ताबुंनि जरानि चिन सिकला रंनो अ हा दफानि बागै नरबो वानसुकदि नरबो थिनांनो वानसुगै नरबो सामुं तांदि जों कमनानि थांमानि सिलाय लराय खायै जों जुदि थैकाकाय सालसा लाइबुमाबो सैजागोन पेरें कथमा साजागानो इस्तिमुर आं जेना बाबो 1997 थांफ्रो आ यूएन नि ऑफिस नि फाटारागो रिरो फाल तंजामान इस्तिमुर दिनि बरन हाकी फुलि मांखा जों बुखु बायसे थानसा हिन सालायो किन्तु जों थानसा करे थानसा मुइमाया खरकसा ताय खरकसानि इगो पुबले खरकसा ताय खरकसानि उकलग नांलायो खरकसा ताय खरकसानि उकलग कगरुजु सालायो अमन खरक बसे चिनि बरक सारि क्लाय खेंगाकाय खरक बसे तिप्रासनि कगनो वानसुकना दफानि कगनो वानसुकना हानि कगनो वानसुकना गोबां मा जागा जों साइमान गोबां मा उनकरनो साइमान रां फैसा गोनां सारिखौ गेताम खायनो दल थुमलायो चुआक नंलायो थामनि रांबो सोंखा बलायलायो साबो बुति गारि काइमाखा सालायो साबो दालान कयताला तांमाखा आबो कक सालायो आबोनो सालायै चालायै नंलाय मुनैलायै हाहा हिंलाय आर yang दफानि बर रखाय मुसाया मा नंगिया कलाई तंनाय जाव ओ दफा हानि कक आंदोलन खायनाखौ फाइबेदि बरनो थरे बारे फाइलाय जाव वाते पामते हिनाया बरनो फाइलाय जाव